नों जुदि गुबुन हारिजों हाबा जागोन बा आंबो गुबुन हारिजों हाबा जागोन जों थांनाय जायो बैसिनि भेलुखौ नोंथाङा बारायहोबाय ओमफ्राय बिनि उनावहाय बिसोरो गुबुनजों ब्लं होलांबाय लोगोफोर नोंथांमोना बैसागोखौ माबायदि रंजाखो मोजाङै रंजादों जानो हागौ आं आसा खालामबाय माइबा अफ्रि जानानै गोबालाबायाखैथ' स' एनिवे नोंथांमोना गोबां मोजाङै रंजादों आं बेखौ नुदों मानसिफ्रा गोबां फेसबुकाव पस्ट होदों लाइभ होदों गोबां मोजां मोजां मोसादों खायसे रोङाबाबो मोसादों जास्ट गावनि इन्जयखौ देखायदों गावनि हारिनि मान सन्मानखौ लाखिदों रंजानानै स' बैसिनि थाखाय थेंक इउ दिनै रायलायगोन जोङो बिनि सोमोन्दै नों जुदि गुबुन हारिखौ लायोब्ला आंबो गुबुन हारिखौ लागोन मिथिबायना नों जुदि गुबुन हारिजों हाबा जागोन बा आंबो गुबुन हारिजों हाबा जागोन दा जुजिलायनाय सोमजिबाय दायो जोंनि बर'नि गेजेराव सिख्लाफोरखौ सेंग्राफ्रा बुङो नोंसोरो जुदि गुबुन हारिनि सेंग्राखौ जुदि मोजां मोनोब्ला अब्ला जोंबो गुबुन हारिनि सिख्लाफोरखौ लाबोगोन आरो सिख्लाफ्राबो बुङो खायसे नोंसोरो जुदि गुबुन हारि सिख्लाफोरखौ लायोब्ला जोंबो गुबुन हारिखौ लांगोन बाट स्टार्टिंआ सिख्लाफोरनि गेजेराव जादों स' बिनि थाखायनो दुखु मोननानै सेंग्राफ्रा सिख्लाफोरखौ बुंनो गोनां जादों जै बिदि जाबाय लोगो लोगोनो बिनि उनावहाय सिख्लाफोरा जिथिया मोजां मोजां सिख्लाफोर जायखौ सेंग्राफ्रा फसंजायो समायना समायनाखौसो फसंजायखाया नालाय सेंग्राफ्राबो जोंना जाय इडुकेटेड पार्सन बा एसे मोजां मोजां सिख्ला समायना हेन्डसाम सेक्सि एखेबारे फिगार गोनांलाय नङा होमबा बेफोरबायदिखौसो फसंजाया होमबा जायो दा स' बैफोरबायदि सिख्लाफ्रा माहाजोन बा गावनि महरखौ लानानै भेलु थायो आरो स' मोजां मोजां न'खराव थांनो लुबैयो हाबा जानाय जाला माला ओरैबायदि मानसिजों थांलाबायनो नागिरा गैजारि मानसिफोरजों बेंक बेलेन्स बायदिसिना नायनानैसो थांनो नागिरखायो स' बैफोर सिख्लाफोरखौ लुबैयो जोंनि बर' सेंग्रा माखासेफ्रा जेखायानो जा हिनजावानो जा माबायानो जा मोजाङानो जा बाट न'खराव गैयाबाथाय बिसोरो मोनला आरो स' बिनि थाखाय दुखु थायो आरो स' बिनि गेजेरावनो आरो माखासे बिनि थाखायनो गुबुन माखासे सिख्ला बर' सिख्लाफ्रा सोरबा गोनांफोरजोंथ' थाना मोनला मानो होनबा गोनाङा अलरेडि थाखायो गोनां बर'फोरनियाफ्रा सेंग्राफोरनियाव सिख्लाफ्रा थाखायो अलरेडि स' ओमफ्राय बैसोरो समायना माखासे थानाय सिख्लाफोरा बर' सेंग्राजों हाबा जानो जाय ओइफोरबायदि मानसिजों हाबा जानो लुबैयो जाय मानसिफ्रा गोनां बाट बे मानसिनाव गोनां गैयाब्ला स' बेनोथ' गोनां माहाजोनसो नांगौ नालाय ओरैनोथ' बेना महरा रमायनाखा स' बै समायना रमायना महरखौथ' बे गाज्रि खालामनो बादोंना स' बिनि थाखायनो बियो मा गुबुन हारिजों थांसिगोन जाहाथे जिरायबा एसे एनै मोजाङै धोन सम्पति गोनां सेंग्राजों हाबा जानो थांसिगोन स' बैफोर बाथ्राखौ बोराबनानै जोंनि बर'नि माखासे सेंग्राफ्रा ओरैबायदि फेसबुकफ्रावबो पस्ट खालामो ओरैबायदि बाथ्रा बुङो नोंसोरो जुदि गुबुन हारिजों जुदि हाबा खालामनो हायोब्ला जोंबो गुबुन हारिखौ हाबा खालामगोन स' बाथ्रानि बुंनाया सैथो बेफोरबायदि बुंनाया कि जुदि नोङो रोंदों नों जुदि डेभेलप जादों लाइफआव जुदि नों बर' सिख्ला अब्ला नों बर' सेंग्राजोंनो हाबा जानांगौ नों जुदि डेभेलप जादोंब्ला अब्ला बै सेंग्राखौ मोजां मोननानै बिनि उनावहाय बै सेंग्राखौ डेभेलप खालामनो हानांगौ आच्छा जुदि नों बर' सेंग्रा अब्ला नों जुदि धोन सम्पति बा फरायनाय लिरनायाव गासिबावबो रोंगौथि दंजोबो आरो नों साख्रियावला स' अब्ला नोंथाङा बर' सिख्लाखौनो लानांगौ जायखौ नों फसंजायो बर'नि गेजेराव बेखौनो लानांगौ बा नोंखौ सोरबा सिख्लाया फसंजादोंब्ला अब्ला बेजोंनो मोजां मोनलायनांगौ आरो बै सिख्लाया फसंजादोंबा आरो जुदि नों बै सिख्लाखौ फसंजादोंब्ला अब्ला बेजोंनो संसार जानो नाजानांगौ बेयाव जेबो गेलेनांला आरो स' बेनो आरो बेफोरबायदि बाथ्रा सानलायगासिनो जोंनि बर'फोरनि गेजेराव नों जुदि बर' हारिखौ गारनानै गुबुन हारिखौ लादोंबा आंबो गुबुन हारिखौ लागोन जोंबो बर' सेंग्राफ्रा बिसोर जुदि गुबुन हारियाव थांदोंब्ला जोंहा लस जादोंना बर' सिख्ला नङा होमबा स' जोंहा पपुलेसना खम जादों स' अब्ला जों मा खालामगोन गुबुन जाथिनिफ्राय हिन्जाव लाबोगोन जों पपुलेसन बारायहोलायगोन बुंनायनि मिनिङा बेबायदि थांदों आरो गोदोनि दिनाव माखासे समाव बुङोमोन पान्जाबाव कि बर' हिन्जावफ्रा बर' नङा पान्जाबि सिख्लाफ्रा गोबां खम मोननो गोदोहाय स' हिन्जावनि थाखाय बुलायनाय जायोमोननो गोदोहाय पान्जाबाव आंहा पान्जाबि सासे सेंग्रा लोगो दङ स' बिसोरो खोन्थादों आंनो पान्जाबिनि गेजेराव बारा सिख्लाफ्रा एसे खम मोननो गोदोहाय स' पान्जाबिनि गेजेराव गोदोहाय बुलायलायनाय दानलायलायनाय जायोमोन सिख्लाफोरनि गेजेराव जोंनावथ' गोबां सिख्ला दंलै आंखाल गैया स' आंखाल गैयिनि गेजेरावबो जोङो माने बिदि दावराव दावसि जालायगासिनो दङ आरो जोंनावथ' गोबां सेंग्रा दङ स' सेंग्रा थानानै माखौ आंखाल जादों माखौ बिदि हमना ला सासे बर' सिख्ला अके आं बर' सेंग्रा नों सासे बर' सिख्ला नों समायना नङा बाट आं लुबैनाय बायदि नों नङा ओमफ्राय नोंनि लुबैनाय बायदि आं नंगौ बाट आंथ' नोंखौ मोजां नों आंखौ मोजां मोनो बाट आंथ' नोंखौ मोजां मोननो हाया मानो होनबा आं लुबैनायखौसो आं बायदि महरखौसो मोजां मोनगोन नालाय
आं लुबैनाय बायदि आं जायखौ लुबैयो माबायदिखौ लुबैयो नङा होमबा स' बिदि टाइपखौसो लुबैनाय जायो नालाय स' बेफोरजों मेटसिं जायाखै जोंनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि गेजेराव जेरै सिख्लाया बैनो माबायदि नांगौ माबायदि नाङा ओरैनोथ' जोंनि बर'फोरनि सिख्लाफोरनि गेजेराव मोजां मोनलायनाया सिख्लाफोरनि गोसोनिफ्राय मोजां मोननाय ओंखारनाया 100आव 10 बा 15%सोल' जागोन आरोना बाट सेंग्रानि गेजेराव ओंखारनाया दंनाया आखाइ सिन्थाय हालायना लायो खायसे बाट आं बेखौ मिथिया मानो होनोब्ला खायसे बर' सेंग्राफ्रा माने महर मोखांखौ नुनानै समायना नुनायजोंसो लुबैनानै एट्रेक्सन जानानै गोसोथोनायबो थायो आरो खायसे सिख्लाफ्रा बिदिनो मालाय सेंग्राफोर DSLR केमेरा थानाय मा थानाय बाइक थानाय स' बेफोरखौ एट्रेक्सन जानायजों लोगोसे बन्दाबाबो मोजां मोनलायनाय जायो बिनि उनावहाय लासैनि गेजेराव मोजां मोनलायनायाथ' ट्रु नङा बियो जास्ट एट्रेक्सन जालाय बिनि उनाव गारलायसिन आरो सेपारेट जालायसिन आरो मा बुंबावगोन गामियाव थानाय माखासे समायना नङै बर' सिख्लाफोर दङ बैसोर बर' सिख्लाफ्रा बर' सेंग्राजों हाबा जानो होननानै बुङो पस्टफ्रावबो नुलायलाङो फेसबुकनि पस्टफ्राव जोंखौ माथो रावबो नाया आंथ' बर' सेंग्राजोंनो हाबा जागोन मालाय बर' सिख्लाफ्रा जुदि गुबुन हारिजों हाबा जादोंबा आं बर' सेंग्राजोंनो हाबा जागोन माथो आंखौ बर' सेंग्राफ्रा रावबो नायस'ना नै बेफोरबायदि बुंगासिनो दङ ओजों फारसे समायना बर' सिख्लाफ्रा गुबुन हारिजों थांदों ओजों फारसे समायना नङै बर' सिख्लाफ्रा बर' सेंग्राजोंनो हाबा जानो नागिरदों बाट जोंनि बर' सेंग्रा माखासेफ्रा समायना सिख्लाजों हाबा जानो लुबैयो आरो माखासे बर' सेंग्राफ्रा ओरैबायदि जानानै दं स' बाथ्राया इस्युआ मा प्रब्लेमा मा जुदि गासिबो बर' सेंग्राफ्रानो समायना सिख्लाखौ मोजां मोनजोबोब्ला समायना सिख्लाजोंल' हाबा जानोब्ला मोनजोबगोन जानो देलाय बुंलाय मोनजोबगोन जानो गासिबखौथ' समायना दाना हराखैना 100आव सासे सानै साथाम बेफोरबो आरो ग्राहकआ डाइरेक्टलि बै मालिकनि फिसाफ्रा बाइक गोनां DSLR गोनांफ्रा स्टाम्प बुनानै लाखायो बुक खालामनानै अब्ला नोंलाय मा थाइसे थाइनैनि अकाद गैयालाय नङा होमबा जोंलाय मा थाइसे थाइनैनि अकाद गैयालाय नङा होमबा स' ओंखायनो जाबदो जास्ट सानग्रो गावखौनो गाव नोङो लाइफआव साक्सेस जानो नाजाग्रो अब्ला बिनि उनावहाय गावनो गाव ओरै सिख्लाफ्रा नोंखौ प्रप'ज खालामनाय मानाय बा नोंखौ मोजां मोननाय बेफोर गावनो गाव बै समाव नोङो एक्सेप्टसो खालामनो बागोन मिथियोना एक्सेप्टसो खालामनो एखेबारे आंगायलायगोन नङा होमबा बेफोरबायदि जायो आरो घटनाया स' ओंखायनो नोंबो जुदि बर' सेंग्राजों हाबालासे गुबुन हारिजों हाबा जादों अब्ला आंबो गुबुन हारिखौ लाबोगोन स' माने बेफोरबायदि बुंनायखौ लुबैदोंब्ला सिगांग्रो नोंथाङा जुदि बेफोरबायदि सानदोंब्ला अब्ला नोङो माहाजोन जालाय एसे जानाय लोंनाय रां रुफा थानाय मानाय बेयाव बिनि गेजेराव एसे गोथौयै सान जुदि मालिक जायोना अब्ला सोर बिलाय जुदि बै सिख्लाया जुदि गुबुन सेंग्राखौ हाबा जादों बा माबा मोनसे रांनि थाखाय बा मोजां फेसिलिटिखौ नुना हाबा जादोंब्ला अब्ला नों जुदि नोंनाव फेसिलिटि थायोब्ला बे बर' सिख्लाया नोंनावनो फैगोन आं बेखौ सानो आरो बाट बिदि फेसिलिटि नागिरलायनाया मोजां मोनलायनाय गैयाव गोग्लैखाया आरो आजिखालि मोजां मोनलायनायावनो गैखाला मोजां मोनलायनायानो आजिखालि रावजोंबो राव फोथायलायलायानो गैला जास्ट प्ले गार्ल प्ले बय जोंनि बर'नि गेजेराव प्ले गार्लस एन्ड प्ले बय बिदिल'सै 100नि गेजेराव 10%बो गैया खोमा माबाया बिदि प्ले गार्लस प्ले बय नुया बिदिना गासिबो प्ले गार्लस प्ले बय बैजों गैलाबाथाय गैला बास पस्ट होसिगोन I have no boyfriend I have no GF today I am free and I am single नङा होमबा नैदि बायदि जाजोबसिन आरो बुंनाया पस्ट खालामनाया एखेबारे बिदि बायदि जादों आरो जोंनि गेजेराव एखेबारे अ माय गड गासैबो बर' सेंग्राफोरखौ बुङो आङो सासेल' बर' सिख्ला बा समायना बेफोरजों खिथु दाखारफा खोनासं बर' सिख्लाफ्रा बर'नि गामियाव एसे एनै फरायनाय गोनां एसे एनै फरायनाय गैयै बैसोर सिख्लाफोरखौ नोंथांमोना नुसनाखै बिसोर दख'नाल' गानना दङ बिसोरबो गानो बाट पिक्सार फट' आपल'ड खालामना होआ बिसोरो
जुदि बिसोरबो जुदि बेबायदि गानगोन ना अब्ला जेरै नोंसोरो जायखौ मोजां मोनदों पस्ट फेसबुकाव नुदों समायना समायना एखेबारे सेक्सि जायखौ नों हाबा लानो लुबैनाय इदि गोसो फिल जायोना अब्ला बैसोरबो जुदि गानोब्ला ड्रेस जेरै बिसोरबो गानदोंना ड्रेस बे ड्रेसखौनो बिसोरनो गानहोलाय समायना नुगोन ना नुवा नायथारनां ओंखायनो बेफोरो ओरैनो जास्ट टाइम वेस्ट साननायसो बेफोरबायदिखौ साननाङा बैसोरनि भेलुखौसो ओरैबायदि बारायहोनाय जायो ओमफ्राय बिनि उनाव गुबुन हारिजों थांनाय जायो बैसोरनि भेलुखौ नोंथाङा बारायहोबाय ओमफ्राय बिनि उनावहाय बिसोरो गुबुनजों ब्लं होलांबाय ओरैबायदि रायलायगोन कमेन्ट फेसबुकफ्राव एखेबारे मासि समायना मासि माना ओइ बे समायनाथार बे ओरैबायदि मोजांथार ओइ बिराद हेन्डसामथार बे ओरैबायदि मोजांथार सिख्लाफोरनि गेजेराव एसे लाजिनाय थायो बाट सिख्लाफोरनि आखला सेंग्राफोरनिख्रुइसो बांसिनबाव नंगौ ओमफ्राय सेंग्राफ्रा मा लानो हाया बेखौ सिङाव दोननो हाया बेखौ बाथ्राफोरखौ स' बिसोरनि सिङाव दोननो हाया नालाय स' सेंग्राफोरनिफ्राय ब्लास्ट जानानै ओंखारबोनोसै आरो बैफोर बाथ्राफ्रा ओमफ्राय बैफोरखौ नुनानै गाज्रि मोनलायनाय माबा मोनलायनाय सिख्लाफ्रा ओरैबायदि सानसिगोन आंनि थाखाय ओरैबायदि आंखौ ओरैबायदि मोजां मोनो आंखौ ओरैबायदि फसन्द जायो एखेबारे आंनि भेलुआ इनक्रिज जाबाय एखेबारे आंखौ गोबां सेंग्राफ्रा मोजां मोनो आंनि भेलुआ इनक्रिज जाबाय नङा होमबा बेफोरबायदि जायो आरो बाट आसलथे नोंथांमोना मोजाङै नोजोर होनो रोङाखै समायना समायना सिख्लाफोर होनना बुङोब्ला मोजां समायना समायना सिख्लाफ्रा जोंनि बर'नि गामि सिङाव दङ गोबां मोजाङै एसे एनै फरायनाय दङ फरायनाय गैया बिदिनो मिथिबाय बिसोरो गानासो जुदि बिसोरबो बैफोरबायदि हाफ पेन्ट लंपेन्ट जिन्स माबा माबि फिसा फिसाफोरखौ गानोब्ला ना जाकास होनना बुङो जाकास बिराद समायना नुयो स' नोंथाङा बैफोर गाननाय जोमनाय बेफोरबायदि सेक्सि ड्रेस गाननाय मा गाननाय बेफोरजों बिसोरो ओरैबायदि लफाय जागासिनो दङ ना बर' सेंग्राफ्रा नोंसोर गामियाव नायलाय बिसिबां मोजां समायना सिख्ला दङ दख'ना गाननानै मा गाननानै थायो बिसोरो खालि बेलेग ड्रेस गाना माखासे खायसे दङ बिदिनो गामिफ्राव थायो आरो ना खायसे बारा एसेबां अभार गाना जुदि गानबाबो बिसोरो फट' खेबनानै देखाया अके बिसोर गानबाबो फट' खेबनानै देखाया मिथिबाय बिसोर गानो गाननाया बाट बिसोर फट' खेबनानै देखाया ओमफ्राय फट' खेबनानै देखायबाथाय नोंथांमोनाबो बेखौ लाइक खालामगोन बाट बिसोर देखाया स' ओंखायनो नोंथाङा गोबां माने नायनो रोङाखै गामियावनो बिराद समायना सिख्ला दङ नङा होमबा स' ओंखायनो बारायना स' दिनैनि थाखाय थेंक इउ स' माच गाइस फैगासिनो दं नेक्स्ट भिडिअआव स' थेंक इउ चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम जाहाथे बेयाव माखासे बाथ्रा सावरायनाय आरो नोंथांमोनजों मोगा मोगि जाना मोनबाय थानायनि स' थेंक इउ आरो बेल नटिफिकेसनखौबो क्लिक खालामना हो थेंक इउ